खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गारि सालायनायाव हेलमेट गैयैनि थाखाय जुरिमाना फोनांजानायजों नोंथाङाबो हाराहास्ति जानो गोनां जादों नामा आरो बे हाराहास्तिनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां सुबुंफोरानो जायखिजाया कम्पानिनि हेलमेट बायनानै खर'आव गाननायखौ जों नुनो मोनो नाथाय नोंथाङा जुदि ISI सार्टिफाइ जानाय हेलमेट गानोब्लाबो जुरिमाना होनो नांगोन गुबुन हेलमेट गाननानै जुदि नोंथाङा हमजायोबा हेलमेट गानैजों एखेनो जुरिमाना होनो नांगोन नोंथाङा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों आरो नोंथांनि हेलमेटआ ISI सार्टिफाइ जानाय नङाबा थाबैनो नोंथाङाबो ISI सार्टिफाइ जानाय हेलमेट बायनानै लादो ISI सार्टिफाइ जानाय हेलमेटनि उनाव IS 4151 लिरनाय थागोन आरो लाइसेन्स नाम्बार लिरनाय थागोन गुबुन गुबुन कम्पानियाव हेलमेटखौ दिहुननायनि थाखाय लाइसेन्स नाम्बारा गुबुन गुबुन जागोन हेलमेटफोरखौ गोबां आनजाद नायनायनि उनावसो ISI सार्टिफाइ खालामनाय जायो आरो ISI सार्टिफाइ जानाय हेलमेटफोरखौ गोजौनिफ्राय गारहरनानै आनजाद नायनाय जायो जाब्रथाय जायोब्ला गाहामैनो थायोना थाया बेनि सायावबो आनजादखौ नायनाय जायो मटर साइकेलखौ सालायनाय समाव हेलमेट गानोब्ला एम्फौ हाबनो हायो ना हाया बेनि सायावबो आनजाद नायनाय जायो हेलमेट गाननायनि उनाव गारिनि बेल दामनायखौ खोनायो ना खोनाया बेफोरनि सायावबो आनजाद नायनाय जायो आरो गोबां बिथिङाव आनजाद नायनायनि उनावसो हेलमेटखौ ISI सार्टिफाइ खालामनाय जायो नोंथांनाव जुदि ISI सार्टिफाइ जानाय हेलमेट गैयाबा नोंथाङा गोख्रैनो ISI सार्टिफाइ जानाय हेलमेटखौ बायनानै लादो आसामनि बेखार लाइमोनफोरनो गोबां लाख रां होनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेट्रिक फेलनिफ्राय लानानै गोजौ सोलोंथाइ मोननाय लाइमोनफोर जायफोर बेखार बिथांमोननो लाख लाख रां होनो थाखाय फोसावदों गिबि मन्थ्रि बिथाङा हादरनि दाब दाब रायजोफोराव कंग्रेस दोलोआ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोबां बिथिङावनो रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रियाबो आसामनि बेखार लाइमोनफोरनो रां होनो थाखाय फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला गिबि बोसोराव जायफोर पोस्ट ग्रेजुएट नाथाय बेकार बिथांमोननो 5 लाख रां होनाय जागोन बेनि अनगायैबो ITI पासनो 3 लाख इन्जिनियारिं पासनो 5 लाख आरो सरासनस्रा बेकार लाइमोनफोर बिथांमोना मेट्रिक पासबो जानो हागौ बा मेट्रिक फेलबो जानो हागौ बिथांमोननो 3 लाख रां होनाय जागोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि बेकार लाइमोनफोरनो बे लाख लाख रांखौ होनायनि सिगां लाइमोनफोरखौ 1 दान ट्रेनिं होग्रोनाय जागोन आरो बे 1 दाननि ट्रेनिंआव 10,000 राङै होनाय जागोन बेनि उनाव ट्रेनिं जोबनाय लोगो लोगोनो एकाउन्टआव थोंजोङै रांखौ सोनानै हरनाय जागोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो गिबि बोसोराव होनाय बेफोर रांखौ फालांगियाव मोजाङै बाहायनानै जाफुंसारनो हायोब्ला बेनि उननि बोसोराव बेंकजों लिंक खालामनानै होगोन जाहाथे लाइमोनफोरा बेंकनिफ्राय लन मोननो हायो आरो बे लननि सुदखौ सोरखारनि फारसेनिफ्राय सुख'नानै होनाय जागोन होननानैबो रादाय होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बेकार लाइमोनफोरा बेफोर लनखौ मोननो थाखाय प्रसेसा माब्लानिफ्राय जागायजेनगोन बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिहोथ'वाखै गिबि मन्थ्रि बिथाङा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जोनोम जानायनि सार्टिफिकेटखौ गोनांथार महरै बाहायनाय जासिगोन सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसननाय ड्राइभिं लाइसेन्स बानायनाय आधार कार्ड बा पासपर्ट बानायनाय आरो जुलि रेजिस्ट्रेसन खालामनायफोराव फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय गोनांथार फोरमान बिलाइ बा गोनांथार डकुमेन्ट हिसाबै बाहायजासिगोन जोनोम जानायनि सार्टिफिकेटआ रेजिस्ट्रेसन अफ बार्थ्स एन्ड डेथ्स एमेन्डमेन्ट एक्ट 2023 खौ पार्लियामेन्टआव पास खालामबाय आरो प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङाबो 10 आगस्टआव गावनि सागानखौ होबाय बे एक्टआ पार्लियामेन्टआव पास जानायनि उनावनो जोनोम जानाय आरो थैनायनि सार्टिफिकेटखौ गोनांथार खालामनाय जाबाय जोनोम आरो थैनायनि रेजिस्ट्रेसनखौ दानिया अनलाइनाव लाखिनाय जासिगोन जाहाथे रायजोआव आरो मिरुआवबो बे डाटा बेसखौ सामलायनो हायो आरो बे अनलाइन डाटा बेसनि गेजेरजोंनो थैनाय आरो जोनोमनि सार्टिफिकेटखौ होनाय जासिगोन मख'नो गोनांदि मिरु आरो रायजोनि जायखिजाया साख्रिनि एपइन्टमेन्ट होनायनि बेलायावबो जोनोमनि सार्टिफिकेटआ 1 अक्ट'बरनिफ्राय गोनांथार महरै बाहायजासिगोन बेनि अनगायैबो वमेन्स रिजार्भेसन बिलखौबो लकसभायाव पास खालामबाय बे बिलनि गेजेरजों लकसभायाव आरो रायजोनि बिधान सभायाव आइजोफोरनि थाखाय दानिया 33% रिजार्भेसन थासिगोन थांनाय मंगलबाराव मिरुनि ल' मिनिस्टार अर्जुन राम मेघवाल बिथाङा बे बिलखौ दैखांदोंमोन जाय बिलखौ सा 454 एमपिनि भट मोननानै पास खालामनाय जाबाय नाथाय फोरमायथिनो गोनांदि 2 एमपिआ बे बिलनि हेंथाबो खालामदोंमोन बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनो जयन्त हाजरिका मेम'रियेल बेटेक्रम एचिभमेन्ट एवार्ड 2023 खौ गथायनानै होनाय जाबाय 20 सेप्तेम्बर आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि रुंसारि जयन्त हाजरिका बिथांनि
जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै सुलेखा बसुमतारी बिथांनो जयन्त हाजरिका मेमरियेल बेटिक्रम बान्थाखौ गथायनाय जाबाय। गुवाहाटीनि प्रागज्यतिष आइटिएस सेन्टार माचख'आव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो बे बान्थाखौ गथायनाय जाबाय। बिजेपि दोलोनिफ्राय दैदेनगिरिफ्रा गुगालांदों आरो गुगालांदों। मध्य प्रदेशआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथि हैदोंब्लाबो दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफोरखौ गुगालांनायनिफ्राय रैखा खालामनो हायाखै। मध्य प्रदेशआव जागोन बिधानसभा बिसायख'थि आरो बेनि उनाव दङ लकसभा बिसायख'थि। बेखौ नोजोर होनानै आसामनि गोहोगोरा बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मध्य प्रदेशआव बिजेपिखौ गोरा बा गोख्रों खालामनो थाखाय नुजाथि हैदोंमोन, नाथाय बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ गुगालांनायनिफ्राय रैखा खालामनो हायाखै बिथाङा। गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफ्रा कंग्रेस दोलाव हाबहैदों। बिजेपिनि बारग' एमपि बोध सिंह भगत बिथाङाबो कंग्रेस दोलाव हाबहैबाय आरो बिथांनि अनगायैबो राजेश पाटेलाबो कंग्रेस दोलाव हाबहैबाय। बिथाङा गं 150सो गारियाव गावनि मददगिरिफोरखौ लानानै कंग्रेस दोलाव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोननि अनगायैबो बिजेपिनि दैदेनगिरि दिलीप सिंह, सुमित चौबे, प्रभात जोशी आरो गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कंग्रेस दोलाव हाबहैबाय। गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलोनि हेंथा गुबुन गुबुन अजद होनानै कंग्रेस दोलाव हाबहैनायखौ फोरमायथिदों दैदेनगिरिफ्रा। रायजोआव फिन लुथिनाय जाथाय। रायजोआव गले गले लुथिनाय जाथाया सरासनस्रा सुबुंफोरखौ गोबां हाराहास्ति खालामबोदों। बे खेबाव आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलनि मावथिफोरखौ लुथिदों दुथांफोरा। गवालपारा जिल्लायाव एपिडिसिएलनि 4 मावथिफोरनिफ्राय लुथिदों नोगोद 52,000 रांजों लोगोसे गंनै मबाइल फन। फोरमायथिनाय बादिब्ला एपिडिसिएलनि मावथिफोरा खामानिनि थाखाय गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो दुथांफोरा गारिखौ लामायाव लाखिनानै एपिडिसिएलनि 4 मावथिफोरनि सायाव जेरै हायो एरै गाग्लोबदों आरो बिथांमोननिफ्राय नोगोद 52,000 रांजों लोगोसे गंनै मबाइल फनखौ लानानै थांदों। दुथांफोरनि गाग्लोबनायजों जोखोम जानाय एपिडिसिएलनि 4 मावथिफोरनि मुङा फारियै लुत्फार रहमान, जाहिदुल इस्लाम, जाहानुर आलम आरो रबिउल हुसैन। बिथांमोनखौ गाग्लोबनानै रां लुथिग्रा दुथांफोरखौ दासिमबो हमनो मोननायनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। कानाडा आरो भारतनि गेजेराव जेंना जागासिनो दं। जायफोर भारतनि फरायसाफोरा कानाडायाव दं आरो जायफोर कानाडायाव थायो, लोगोसे सोरबाफोर कानाडायाव थांनो सानदोंब्ला बिथांमोननि थाखाय सांग्रांथि फोसावदों भारत सरकारा। भारत सरकारनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला कानाडा आरो भारतनि गेजेराव दा जेंना सोमजिगासिनो दं, जाय जेंनाया राजखान्थिजों सोमोन्दो गोनां होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिखनि दैदेनगिरि हरदीप सिंह निज्जारखौ बुथारनायाव भारत सरकारनि एजेन्टनिनो आखाइ थानो हागौ। बे बुथारनाय जाथायखौ लानानै कानाडा सरकारा नायबिजिरदोंमोन होननानै कानाडानि प्राइम मिनिस्टारा बिबुंथि होनायनि उनावनो भारत सरकारनिफ्राय सांग्रांथि होदों। भारत सरकारनिफ्राय फोरमायथिबावनाय बायदिब्ला कानाडायाव थानाय भारतारिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होनाय जादों। भारतारिफोरखौ गाज्रि मोनहोनानै जाहाथे गाज्रि थासारि खालामो बेनि थाखाय सोलो खालामनाय जादों। बेनिखायनो जायफोर जायगायाव भारतनि थागिबिफोरनि हेंथा क्राइम खालामनाय जादों जाहाथे बेफोर जायगायाव थाङा बेनि थाखाय सांग्रांथि होदों। बेनि अनगायैबो कानाडायाव थानाय भारतनि फरायसाफोर आरो जायफोर कानाडायाव थायो बिथांमोनखौ सांग्रां जानानै थानो थाखायबो खावलायदों। बिथांमोना जाहाथे भारतनि कानाडायाव थानाय हाइ कमिसन नङाब्ला मदद.gov.in आव रेजिस्टार खालामो बेनि थाखायबो खावलायहरदों। जाहाथे माबाफोर जेंना बा खैफोदाव गोग्लैयोबा हरखाबै मदद होनो हायो बेनि थाखायनो बेयाव रेजिस्टार खालामनो थाखायबो खावलायहरदों भारत सरकारनिफ्राय। गोजोन्थों खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन।
बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों